So hello लोगोफोर, वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल। So लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानांगौ। So लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनिनि सायाव जानो नागिरदों दि देग्लायनि 2025 मायथाइयाव 1 मिलियननि जौसिन भिउस थांनाय भिडिअफोरनि सायाव माखासे आं टप 10 भिडिअ लानानै फैदों। So लोगोफोर, आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायलांगोन होनना। So लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि, थौदो। गान्दौला राजा जानो सान्दों आगै ओरै बाहां हरै बाहां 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 ओरै नोंनाव गोसो बाहां हरै बेनाव गोसो बाहां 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 सिमरेनाय बारबायदि बुखारलाङो नोङो आंनि गोसोखौ जिउनि बे दावहाखौ नोंजोंनो देरहागोन लोगोसे नाजानानै लायगोन नोंखौ आगैयानो हेलिकप्टारजों ग्रोम ग्रोमा ग्रोम ग्रोम ग्रोमा ग्रोम गोमखांगोन जागोन जेब्ला जुलि आगै नोंजों आंजों ओइ बै नखराव मानसि दंना गैया दावा जालांबाय ओइ बै नखराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा आगै खानाय फिथरा बेखौनो बुङो नामा कलेज कपा आगै So लोगोफोर, बेनोमोन 2025 मायथाइनि 1 मिलियननि जौसिन भिउस थांनाय माखासे टप 10 भिडिअ लानानै फैनाया। So लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना गालांदो। So लोगोफोर, गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।